बिदिनो एखेना बालनिल' साइज नुथारगोनथ' गांबेसे होनदोंमोनलाय दा गांबेसे गांब्रै खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय नै बेसेबा गोबावनि उनावहायसो आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नै दायो नोंथांमोना नुगासिनो आंनि दिनैनि भिडिअआ जि सोंनाय आरो दख'ना बाजैमोन हानियाव जि सोंदों नालाय बाजैया बेयावहायनो आंबो सोंफानोसै होननानै सोलोंथारथाव होननानै फैदों आरो नै बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ बाजैया माखासे सोंखांग्रोबायानोमोन ओमफ्राय आङो एसे लेट जाबाय आरो फैनाया आङो फार्स्टआव दा नै उजुनायग्रा जाथ'ग्रोबाय आरो बाजैया सोंगासिनो अगर मेरी इस वीडियो को कोई हमारे बोरो के अलावा मतलब बोरो लोग के अलावा अगर कोई भी देख रहा है तो आप लोग इस वीडियो से पता चल जाएगा कि हम लोग मतलब बोरो लोग अपने हैंड से कैसे कपड़े बनाते हैं। तो प्लीज़ आप लोग मेरे वीडियो अंत तक ज़रूर देखें और साथ में मेरे चैनल को भी सब्सक्राइब कर लेना ताकि आप लोग मेरी सभी वीडियो देख सकें। आगर गुबैयाव आगर लानायनो नै दोंनैजों दोंसे दोंनैजों दोंसे दोंब्रै जागोन ना होमबा ने बाजै दोंनैजों दोंसेबा दोंब्रै जागोन ना दोंसे जाबाय बे दोंसे होमबानो इयो दोंनैबा दोंनै जाबाय आरो ने मोनब्रैजों बियो बे दोंसे बे दोंसे बे दोंसे बिदि आगर दोंसे मोदोम दोंसे आगर दोंसे मोदोम दोंसे बिदि बे दोंथाम नालाय बियो सयदाल जागोन बिदि ओमफ्राय बे दोंसे जाबाय आरो बे दोंसेल'खा नालाय दोंनैजों बे दोंसे आप लोग ये देख सकते हैं अभी कैसे कर रही हूँ। आशा करती हूँ आप लोग वीडियो देखकर समझ में आ जाए क्योंकि मेरा हिंदी इतना अच्छा नहीं है ताकि मैं सब कुछ एक्सप्लेन कर पाऊँ तो माफ़ी चाहती हूँ इसके लिए आप सबसे। आज का जो वीडियो है ये है सबसे पहला स्टेप मतलब कपड़े बनाने के लिए हमें जो करना होता है ये है सबसे पहला स्टेप। उसके बाद और बहुत सारा स्टेप्स है मैं आप लोगों को दिखाऊंगी तो इसके लिए आप लोगों को मेरा चैनल सब्सक्राइब करना पड़ेगा तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। मैं पूरी कोशिश करूंगी कि आप लोगों को सब कुछ दिखा पाए मतलब एक कपड़े बनने के लिए क्या क्या करना पड़ता है और कैसे हमारे कपड़े बनते हैं। कपड़े मतलब ये दखना है जो हमारा ट्रेडिशनल ड्रेस है। बाजैया जा दख'ना दायो जोंनिया मोजां मोजां दाथारो मालाय हायावसो मोजां ने मोजां हायाव मा नाम नोंना खोन्थादो मा नाम आब'लाय आब'आ अबाव थांदों आब'लाय हा अबाव थांदों गारि सिङाव मा खालामदों हा ए दहाय आगोलिया खिन्थानाया खोमा बेरायनो थांदों नामा होननाया
이심 थांबाय मा कालार दङ नै गुफुर गोथां गोमो dukuna moनगासिगोन गैया दा दख'ना मोननोसिगोन सोलियो दख'नाया बयनिबो आनैनिबो बिमानिबो आबैनिबो बेखौनो दोंबां मोनलांबाय जि सोंनायनि मेगना माबा जाबाय आंना नै जि मानलाबायबाय अमा बैसा दाख्लैसोमोन होमबालाय बुधबाराव सावनोसै आं पन्चमी बुधबाराव सावनोसै आं होमबालाय खिथाहैनांसिगोन आब' गावबोरखौ हमबाय आं लायबाय थाला आं नोंसोरखौ नाम्बार अखाफोर गोरलैयानो ओंखारफिनलायबाय आगर गुबैबो दंदेरलायोनो आगर गुबैयाव आगर लानाय खान्थाल मादा जानो गांब्रै खोमा गांब्रै आगर गुबैयाव आगर लानाय देन्जार दख'ना होनदो 3,000 4,000 गांसेयाव 3,000 खा खोमा ना 3,500 आफि गेदेरनि आफि गेदेर जखोना माखो होआखै मालाय बिमासो हरदों नै रोंबाय Ini korean lagi nama. Câu được đang biết Này này này, cho bạn Asia ba thằng kia kia ba. Size nuang bay này. Kecil kan? Maro mesti maro unda. Wow,
Wait a minute. Bima goथां. Ivana kopi color. नै इसिम थांबाय आरो नै इयो इसिबां थांबाय. गाबोनसो सोंखांगोन खोमा दिनै सोंखांलायना गाबोनबो सोंखांबावगोना सोंखांबावाथाय बेयो माबा नङा दे इयाव बेसर बिबार बायदि नुदों ओमफ्राय बेसर बिबार नङा इयो मोदोमा खान्थाल मादासो नैबे गेजेर गेजेराव होखावनाया बे बेसर बिबार आरो इयाव एसे माबा मबाइलाव फुलाला नुदों आरो बियो फुरा खान्थाल मादासो माइदि होनाय हा दाउफ्रा डिस्टार्ब हा हा इ हा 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 आंहा दानो रोङा मालाय दानाय गानसिगोन आरो बाजिया जा जि दायो जोंनिया आङो सोंफानो फैबाय आरो आवगोलावबो आङो सोंफानो मोनखांबाय जा गोबाव जाबायमोन ओमफ्राय दासो सोंबाय बिया ओंखाम जादों ओमफ्राय आं दसे जिरायथ'बाय आरो सोंखांनानै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि जि सोंनायखौ दा माला सोंखाङो दा टाइमा 2टा 3 जाबाय आरो दिनैथ' सोंखांखानाय नङा जिया गिदिरथारना एफा आगर गोजा मोदोम गंसे होनजायो मोदोम गंसे आगर आंथ' मिन्थियानो मा आगर मा होनो मोनथिनायनि ओंखायनो सोंफाफैबाय आरो बाजिजों एसे आंहाबो देनां गोसो जाबा बुरैबा देनां सोंनो लुबैबा सोंनो हानाय बायदि नायलांबाय थादो नोंथांमोना माला सोंखांगोन आं ओंखाम जानानै फैखादोंमोन न'आव ओंखायनो जाथ'ला दा न'आव थांनानै जाहैनोसै बेलासियाव खुसिया बेदर संदों जोंना आइया आङो ओंख्रि संनानै गारबोखादोंमोन आरो ओंख्रि संनानै जाबोखादोंमोन आङो मैथ्रुजों आलु ओमफ्राय बाबाया खुसिया लाबोदोंमोन नालाय मोजां नुगोन दख'नाया गाननो लुगैबाय माला दाखांगोन बाजिया मेरला दख'ना दानाय दङ बाजिना ओरैनो न'आव थानायाव गाननोबो दालाबायो बियो जि दानो हासै मालाय बे गेजेरमोन नालाय बिनिया मालाय नैबे गेजेर नैबायदि थखासेया गेजेर जाबावगोनसो जिंनानै जोबजोबाखै दाबो ना साननानै दोनखाजोबथ'बाय आं बैयाव बेसे जोबनायाव बेसे सोंनांगौ साननानै दोनजोबखानायसो थालानो सानजोबनाय रासोआबो खम मेलेम नांगौ ने बेखौ मालाय जि सोंनाया मालाय सानाबा बिदि जानाय नङाना सुनायाव बिराद दिगदार जागौमोन आरो दा आन्दाजखौनो मोननाय नंलामोन ना थोबाय खोमा नंबाय थागौमोन आरो जासिगोन ने दा सानजोबनाय नंला डिस्को कालार गोजाननि बरबो लेखौ होबाय जेरावबो गैखाया कालारानो गैखाया नैबे बहुत सारा कलर का है ये हमारा दोकना बहुत ब्यूटीफुल होगा देखने में भी और पहनने में भी बहुत कंफर्टेबल होगा वैसे दोकना मशीनों में भी बनते हैं लेकिन जो हाथ से बनाए हुए होते हैं ये सबसे ज़्यादा अच्छा होता है आज ये कंप्लीट नहीं होने वाला है क्योंकि ये बहुत ज़्यादा बड़ा है तो आधा करके रखेगा उसके बाद वो आधा जो है उसको नेक्स्ट डे में कंप्लीट करेगा दा बेलासिलायबाय आरो टाइमा 4टासोआनो जाबायमोन खोमा बारबायसो मोजां 4टानि अलमस्ट मोनाबायानो होनजाबाय दा दोनथ'नोसै आरो खावसे सोंखांबाय खावसेखौ नेक्स्ट दिनावहाय कमप्लिट खालामसिगोन गेजेरसिम सोंनानै दोनबाय गाबोन सोंबावसिगोन ना थांसै आंहा
आप लोग और कुछ जानना चाहते हैं तो आप लोग कमेंट करके पूछ सकते हैं। थैंक्स फॉर वाचिंग एवरीवन। थैंक यू सो मच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। प्लिज लाइक शेयर एंड सब्सक्राइब माय चैनल। बाय बाय।